बाइबेला बुंदों रमारि 3:10 Romans chapter 3 verse 10 बेयाव ओरैबायदि इसोरनि बाथ्राया बुंदों शास्त्राव लिरनाय दङ धोरोमिया रावबो गैया सासेबो गैया धोरोमिया रावबो गैया सासेबो गैया बे पृथिबियाव बे बुहुमाव नुनाय साफ्रोमबो मानसिफोरा गासैबो पापी धोरोमिया गाज्रि इसोरनि सिगाङाव बाइबेला जोंनो खोन्थादों आरो बेबादिनो रमारि 3:23 जोङो नायोब्ला आरोबाव नुनो मोनो साफ्रोमबो पाप मावबाय आरो इसोरनि महिमानिफ्राय गोजान जाबाय। दा जोङो बे बुहुमाव थानाय साफ्रोमबो सुबुं माहारिफ्रा अधोरोमिया जानायखाय पापी जानायखाय जोङो मा जानो गोनां जाबाय इसोरनि महिमानिफ्राय गोजान जानो दिनै गोनां जाबाय। दा आरोबाव जों